खर'सा आसामाव दैबानानि गिख्रंथाव महर दैबानायाव गोबां सुबुं थैनायनि रादाब लामा मथावरि बायदों रेल लामा गुगादों राजा लामानि साजों बोहैदों उसिफावनाय दै गामि नोगोर सोहोर गासैबो दैनि सिङाव गोदोबाय सानस्लाब हायै थासारि सोमजिदों खर'सा आसामनि गंथाम जिल्लायाव लाख लाख सुबुं हालाय हाफाय जादों नागा हाजोनिफ्राय बोहैबोनाय गंफ्रोमबो दैमा दैसानि दैया गिख्रंथावै उसिफावबोदों शिबसागर सराइदेउ बायदि गोबां जायगायाव दैबानायाव गोदोदों जाय जायगानि सुबुङा थांनाय 100 बोसोरावबो बेबायदि दैबाना नुफेराखैमोन नाजिरा नोगोराबो दैनि सिङाव गोदोबाय 5 फुटसिम दै लोमसावदों न' बां गोदोबाय दैनि सिङाव बिखासे दै लोमसावजानानै दंफां सायाव बादा लादों मानसि बे जादों नाजिरानि दंफां सायाव गाखोनानै जिउ रैखा खालामनो नाजानाय गथ' गथाय आइजोनि नुथाय बाय गाइस आज भात पानी ना खाए भात खाए सब बेयो जादों टिअगनि जाजि दैमानि मथावरि बायस'नाय नुथाय रौ रौ हाबदों दै बेयो शिबसागर जिल्लानि नाजिरा आरो मेजेंगा स्टेशननि गेजेराव रेल लाइननि नुथाय गोबार दैनि दाहारा खुरखालांदों रेल लामा बे लामाजों थि सिमा गैयै समसिम बन्द तिनिसुकिया डिब्रुगड़सिम थांनाय रेल सिबिथाय নাই আমি আজিলৈকে সৰুৰ পৰা ইমান ডাঙৰ হ'লোঁ আজিলৈকে এনেকুৱা পানী আমি নাই দেখা আৰু এইবাৰ যিমান পানী হৈছে কমচে কম আগতে হয় সৰু সুৰা পানী কিন্তু তাতকৈ এতিয়া 10-12 ফুট বেছি পানী হৈছে আনকি ৰেল লাইনৰ ওপৰেদি বাগৰিছে ৰেল লাইন খহি গৈছে আনকালে ৰেল লাইনৰ বহুত তলতে পানী থাকে ৰেল লাইনটো প্ৰায় 1 কিলোমিটাৰমান অনিষ্ট হৈছে আমি চকুত দেখালৈকে সিফালটো পাৰ হ'ব নোৱাৰোঁ আপোনালোকে দেখিছে কিন্তু দেখা মানে 1 কিলোমিটাৰ মেজেঙাৰ পৰা আপোনাৰ বাঁহগড়াৰ পৰা বৰতললৈকে बेयो जादों शिबसागर आरो जरहाटनि गेजेरनि राजा लामानि नुथाय जोबोद मुखुबथि गाहाय लामानि साजों बोहैख्लावदों उसिफावनाय दै जौथाय जौथाय बोसोर हमनानै बेबायदि नुथाय रावबो बेफोरबायदि नुफेराखैमोन बे ओनसोलाव खैफोद गोनाङै हान्थिदों गारि मथरजों लोगोसे खायसे सुबुंफोरा सराइदेउनि मोनसे नुथाय नाय हराव हरखाब फैनाय दैबानायाव राहा गोथे जानानै गंसे नखरा माबोरै उन्दै गथ'खौ बिखायाव गोबाना लानानै रैखाथि थावनि नागिरना ओंखारदों टिअगनि ककिलामुगाव सासे बेरामि बैसोगोराखौ थालिरनि फेलाव गोजौ थावनि फारसे लांनाय जादों टिअगआव दैबानायाव गोदोबाय गंसे ब्रयलारनि फार्म गोबां लाख रांनि ब्रयलार दाउ थैदों दैबानायाव सानस्लाब हायै बावस्लाब हायै थासारि सिगाङाव गोबार जुब जुब अखा हायोब्लाबो खर'सा आसामनि बे गंथाम जिल्लायाव बेबायदि दैबानानि थासारि जायाखैमोन जर'खायै नागा हाजोनि साखाथि मरिय'नि आमगुरि सिमलुगुरि सनारि बायदियाव दैबाना जानायनि बाथ्राखौनो साननो हाया अब्ला माबोरै बेबायदि आंखालारि थासारि अदेबानि नागा हाजोआव नागारनो रोङै जुब जुब अखा आरो जोमै बेरफुनायनि सन्देह नसुंसे हादोरसेयाव जुब जुब अखानि जाउनाव हाजो गुगादों दैमा दैसाजों बोहैख्लायदों बेनिखायनो दै बोहैबोनानै हायेनाव आरो गंथाम जिल्लायाव सिलिंखार खालामदों बेयो जादों शिबसागरनि नुथाय दिखौनि दैबानायाव गोदोदों गोबां ओनसोल लामा सामा न' बां गासैबो दैनि सिङाव गोदोबाय মানে পাহাৰ বোলে ভিতৰ সাইডে আৰু বহুত পানী জমা হৈ আছে কালি কৈছে যে মানে পানী আৰু এখিনি যদি ওলাই যায় তেতিয়াহ'লে দিখো আৰু বাঢ়িব কিন্তু আজি এইটো প্ৰমাণেই হ'ল ৰাতি আৰু বেছি বাঢ়িলেই ৰাতি 10টা বজাৰ পৰা মানুহৰ ঘৰৰ ভিতৰত সব পানী সোমাই গৈছে ঘৰৰ বস্তু পানী সোমাবলৈ একো সুবিধাই নাপালোঁ আৰু সেইটো মোৰ 1 নম্বৰ ঘৰটো মোৰ তাতে পানী হৈ আপোনাৰ গছ এজোপা মানে ঘৰৰ ওপৰত পৰি আছে এতিয়া আপোনালোকে চাবগে পাৰে এইজোপা গছ পৰি আছে ঘৰ সম্পূৰ্ণ ক্ষতিগ্ৰস্ত जरहाट नोगोरनि खायसे ओनसोलावबो बेबायदिनो थासारि सोरगिदिं दै आरो दैबानाजों लोमसावजानायफोरनि गेजेराव जालाखार थासारि পানী তলত ডুব গৈছে খেতি পথাৰ সব ৰাইজৰ নষ্ট হ'ল প্ৰায় 100 মিটাৰ ভাঙিলে নথাই ভাঙি পেলাই ৰাইজৰ পৰিস্থিতি একেবাৰে
খচনীয়া হৈ পৰিছে। সোমাইছিলে অথনি মানে যেতিয়া প্ৰথম ভাগিছে তেতিয়া গোটেইখিনি সোঁতটো মানে এইফালে দিয়ে বৈছে আমাৰ ঘৰে দিয়ে তাৰপিছতে এই গোটেই এইটো দেখিছে এইটো পাইপলাইনটো গোটেইটো খহি গৈছে गिबि मन्थ्रिनि बिथोननि उनावनो सोलिदों रैखाथि हाबाफारि नाथाय रैखाथि हाबाफारिनि थाखाय थोजासे SDRF NDRF गैयैनि अजद सिखारदों बेनि गेजेरावनो खुंथाया सालायदों रैखाथि हाबाफारि राहा गोथे दैबानाजों सैनांनानै बादा लानो गोनां जादों न'नि उखुम मुदायाव जिउखौ लानानै गिलु बालु समखिनायजों सान हर बारहोनांदों नांथाना थानाय सुबुंखौ हेलिकप्टारजों रैखाथि होनाय हाबाफारि सालायनायबो जादों खुंथाया राहा खालामदों रैखाथि बादा ब्यूरो रिपोर्ट असम लाइव 24 बड' लाइव 24